खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। दुलाराय बाथौ गौथुमा विश्व दरबाराव बर'नि राव हारिमु गाननाय जोमनायखौ सिनायथि होनो थाखाय दिनै फोरोंबादा बेखेवदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय दैमालुआव दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु गाहाय नेहाथारि गणेश दैमारि आरो शभाराम बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गोबां मिरुनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लानायजों लोगोसे दिनै दैमालु बाथौ गौथुमनि सिबिसालिनि फोथाराव मोसानाय फोरों मावबादाखौ बेखेवो। आरो दिनैनि बे मोसानाय फोरोंबादा बेखेवनायाव 200निबो गोबां मोसाखावरि बिथांमोनहा बाहागो लायो। बेनि अनगायैबो बर' हारिमुखौ बुहुमाव सिनायथि होनायाव दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे फरायसा आफाद आरो हारिमु आफाद बिथांमोनहाबो थुलुंगा होगोन होनना खौरां बिजोङाव बुंथियो। लोगोसे मिरुनि दैदेनगिरि बिथांमोनहा खौराङाव बुंथिनाय बायदिब्ला 5000निबो बांसिन मोसाखावरिखौ लाना बर' हारिनि बागुरुम्बा मोसाना दिन्थिफुंगोन। गिबियावनो बर'नि निउस बाथौ नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानाय सिबिनाय आरो खुलुमनाय दिनै सानजा गहपुर बाथौ थानसालिनि लांगोनायाव जा बागुरुम्बा मोसानाय दिनै बेखेवनाय हाबाफारि लादों आरो दुलाराय बाथौ गौथुमनि मानगिरि आफादगिरि बिथाङा दिनै बेखेवना होदों आरो बे दिनै बागुरुम्बा मोसानाय जा बे फोरोंबादा बे जाबाय फैबाय थानाय आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनि नाजानायाव जा गिनिज बुक वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ बागुरुम्बाखौ आरो बेखौ नोजोर होनानै दुलाराय बाथौ गौथुमाबो जिल्ला आफादफोरनो मोनसे बिथोन हरनाय जादों। बे बिथोन बायदि लेखायै दिनै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सानजा गहपुर बियाब बाथौ थानसालियाव दिनै बे फोरोंबादाखौ बेखेवनाय जादों आरो बेयो दिनै बर' माहारिनि थाखाय बागुरुम्बा मोसानाया जोबोरैनो मोनसे जारिमिनारि जानो थांगासिनो दङ आरो बेखौ दिनै मोनफ्रोमबो दिनै बर' फरायसा आफाद हारिमु आफाद धोरोमारि आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे दिनै बेखौ मावफुंनो थाखाय आवगायबोदों आरो दिनैनि बै गभर्नमेन्टनि जिखिनि जोंनो दासिमहालागै बिथोन हराखैब्लाबो सावरायनाय मोनसे जादों जे गोजौ लेभेलाव सावरायनायनि गेजेरजों जों मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे नभेम्बर आरो डिसेम्बरनि गेजेराव बे हाबाफारिया जानो थांगासिनो आरो बिनि आगोलावनो जोङो दिनै धोरोमारि आफादफोराबो बे बागुरुम्बा मोसानायखौ मोनसे रिहार्सल होनायनि हाबाफारि खालामनाय मावबादाखौ लागासिनो। दिनैनि बे रिहार्सल खालामनो थाखाय नोंथांमोना फोरोंगिरि हिसाबै बबेनिफ्राय लाबोनाय जादों? फोरोंगिरिखौ जोंहा जिल्लाफोरनो बिथोन होनाय जादों जे जोंनि गेजेरावनो गोबां बागुरुम्बानि सायाव जा हारिमु आफाद दङ दालाइसा आफाद बिथांमोनखौ बिथोन हरनाय जादों। बिथांमोना लकेलि जायफोरा हारिमु बिथिङाव रोंखा राखा दङ बे लकेलि जा खालामथ'नानै लादों आरो जिजा जोङो बे कमिटिया गिनिज बुकनि कमिटिया जिजा बिथोन हरगोन बेखौ मोनसे डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे जन खालामनानै बिनि वार्कशप लागोन। बेवहाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमल' नङा बेवहाय फरायसा आफाद थागोन हारिमु आफाद थागोन गथ'मारि आफाद थागोन आरो बे मोनथामबो लोगो नांनानै मोनसे जायगाखौ थि खालामनानै बिनि फोरोंथाइ बादाखौ खौसे खालामनाय जागोन। दा बेनिखायनो जास्ट जोङो मुं थिसननाय हाबाफारिखौ दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावबोगासिनो। दिनैनि बे मोसाखावरि हान्जाफोरा बेसेबांसो बाहागो लादों होननानै दिनै मोसाखावरियाव दिनै 100नि बांसिन बाहागो लादों होननानै जों मिथिदों। फ्राय बेयाव 300नि बारा जागोन होननानै जों मिथिदों गहपुर हालामनिफ्राय आरो बेवहाय जोङो मोनसे बियाबनिफ्रायनो बिसिनि जायोब्ला आरो बिश्वनाथ जिल्लायाव फ्राय 6टा माने बियाबफोर दङ बिथांमोननिफ्रायबो जागोन फ्राय 1500नि खाथि बेबायदि बाहागो लागोनखौ जों नुहुरनाय जादों। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बागुरुम्बा मोसानायनि जिखिनि जों इनिसियेटिभ लादों जोङो माबादों दुलाराय बाथौ गौथुमा आसा खालामदों जों 5000निफ्राय 8000नि गेजेराव जोंनि फालनिफ्राय जोंनि अर्गानाइजेसन फालनिफ्राय जों पार्टिसिपेट खालामगोनखौ आसा खालामदों आरो बे लेखायनो जोङो जिल्ला आफादफोरनो बिथोन हरनाय जाहैबाय जे बागुरुम्बा मोसानायनि मुं फारिलाइ हरनो थाखाय आसा फारिदों दा जोंनि जिखिनि प्रग्राम जागोन बे प्रग्रामाव जों मोजाङैनो बाहागो लानो हागोनखौ आसा फारिदों। जाय बिथांमोना बेवहाय मोसानो बाहागो लागोन बिथांमोनखौ माबायदि एवेरनेस
हिसाबै मोनसे अर्गानाइज खालामबावगोन जे वार्कशप खालामबावगोन मोसानायनि आरो बिनि अनगायैबो दा जोंहा जायफोर जिल्लाया माबादों गावनि इनिसिएटिभखौ खालामदों निसय बे प्रिलिमिनारि मोसानायनि थाखाय जाहैदों बेवहाय जेबो बादा गैया गैयाबानो जाबा जिल्लायानो जा गावनि इनिसिएटिभआव मोसानायखौ मोसानो हायो आरो बिनि अनगायैबो